Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दंथ'यो आरोना दासान्दि ओमफ्राय आङो दिनै भिडिअखौ मा होनो संनाय खावनायखौनो आं मा संनो नागिरदों ना लोगोफोर थ' बेखौनो भिडिअ लाबोलायबाय आङो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो होदो आरोना लोगोफोर सोरबाफोर आंनि भिडिअ माने गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर दायो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना नै एवगासिनो दं आरोना दायो ओमफ्राय बेखौ माजों जानो आङो माने माजों जागोन आरोना लोगोफोर आं खिथागासिनो आरोना नायलांबाय थादो नै माने नाजों जानो नै आलु टमेट' हानोसै आरोना आङो दायो नाखौ ओमफ्राय नै ओरैहाय मा होनो सामब्रामखौबो रेडि लाखाबाय आरोना बेखौबो हागोन आङो लोगोफोर नै आङो रेडि हानानै लाखाजोब्बाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नै नायाबो एवखांबाय ओमफ्राय नै नानि ना एवनायनि थावा नै आग्लायबाय आरोना ओमफ्राय एबार संनोसै आरोना सामब्रामखौ हरना लाबाय आरोना लोगोफोर नै आलु माबाबाय आरोना लोगोफोर आलुखौ एवबाय नै आलुखौ हरबाय आरोना ओमफ्राय एवबाय ओमफ्राय नै मस्ला देनाय सामब्राम गुफुर देनाय फानलु बेखौ हरबाय गोथाव जाथारथोंसै आरोना मोदोमनायखासै आराम मोदोमलायखाबायहाय दानो आंलायबाय आलुखौसो जि मोजां नुबाय आरोना लोगोफोर नै मस्ला एरि हरनानै दसे खोबनो ओमफ्राय नै टमेट'खौ हरबाय आरोना नायनांसिगोनलाय होनदों दै गदोंहाय नै लोगोफोर दै होनोसै आरोना एबार मोजां एवनानै लागायनो हा गन्थं हाबलायोलै जि मोजां नुखाबाय नै एबार दै होनोसै लोगोफोर दैखौ होबाय आरोना माने बेखौनो एसे रोसि जेब जेब खालामनानै बेजोंनो जानांगोन नालाय बेलेग ओंख्रि गैया दै होनानै लाबाय एसे बुरजायैनो नाखौ दानो होथ'ला आरोना एसे आराम गोदौ होग्रोनोसै दायो होनोसै ओंख्रि नायनोसै आरोना जि मोजां गोदौगासिनो आरोना नाखौ होथ'वाखै जि मोजां कालार जाबाय आरोना लोगोफोर नै एबार नाखौ हरना लानोसै आङो कालारा मोजां जाखाबाय आरोना आयौ नाखौ हरबाय आं कालारा गोमो जालायदों आरोना गोदौनोसैलाय जा मोजां गोदौबाय आरोना नै गोदौगासिनो दङ गोमोजोबखाबाय आरोना खफ'आनो खफ'जोंनो नुलायनो नागिराखै लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आरोना ओमफ्राय दुन्दियाफोर नै हरबाय नोगोद गोथाव जाखाबाय गोमोनो लोगोफोर दुन्दिया हरनानै मोदोमसिनलायबाय आरोना ओंखाम जानोसै आरोना रेडि लाबाय दायो नै नै मा होनो जोंनिया नै
नाजों टमेट' आलु बेनो आरोना ओंख्रिया ओमफ्राय नै फिसालाफोरनिया पनिर आलु आरोना ओमफ्राय दायो जानो रेडि लाबाय आरोना जानोसै दायो ओमफ्राय नै जानोसै आरोना दायो जिरायबाय होनलायदो ओमफ्राय आङो बेनिफ्रायनो हानना लानोसै आरोना थोरसियाव जाबाय आङो नै थ' आङो जाबाय थानोसै आरोना दायो लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन